खुलुमबाय रायजोफोर। मोनसे भिडिअआ बा मोनसे पस्टआ भाइराल जानो बारा सम नाङा। दा जोङो भाइराल भिडिअ होनबा माने बयनिबो गोसोआव सानो माने मा भाइराल भिडिअलै। माने भाइराल भिडिअ होनबा बिराद डेन्जारेस बायदि भिडिअफोरासो भाइराल जालाङो आरोना। बेबो नायनो लुगैयो बैबो नायनो लुगैयो, मा भाइराल भिडिअलै आंबो नायनि, मा भाइराल भिडिअलै आंबो नायनि, माने बेबो नायनायावनो बैबो नायनायावनो माने लाख मिलियन ओरै जालाङो आरोना भाइराल भिडिअआ। दा जोङो भाइराल भिडिअ होनबा माने बांसिनानो सानो जोङो माने सेंग्रा सिख्लानि जियानो जा माने दिनै जोङो बांसिनानो पाब्लिकनि भाइराल भिडिअ जों नुनो मोनबाय। थिग बेबायदिनो दिनै जोंनि माने सानथावामोन आरोना, जाथावामोन आरो जाय बे पस्टखौ होदों बा बे भिडिअखौ होदों माने बियो गोख्रों आयेननि साजा मोननोबो हायो। दा नोंथांमोना जुदि मिथियाखै बे भिडिअनि गेजेरजों मिथिना लानो हागोन। बे भिडिअआनो जाबाय माने जोंनि बिटिआरनि एक्स चिफ हाग्रामा महिलारि सारनि मोनसे पस्ट होदोंमोन सासे बर'सा फेसबुक पेजाव आरोना, बर'सा फेसबुक पेजाव सासे पस्ट होदोंमोन माने बिटिआरनि बिटिसिनि चिफ माने बिटिसिनि एक्स चिफ हाग्रामा महिलारि सारखौ। दा बिथांखौ ओरैबायदि लिरदों, नोंथांमोना नायनानै लानो हागोन। माने आङो डाइरेक्टै बुंना होनोसै जे बिथाङा सासे आइजोजों माने सानै गथ' गोनां आइजोजों माने खर'आव हेलमेट लानानै बाइक सालायनानै माने थांनानै देहायारि सोमोन्दो खालामहैबाय थायो आरोना। माने खनसे खननैल' नङा, माने बुहुद बार थांबाय। माने हेलमेट हमना बाइक सालायना थाङो जाहाथे रावबो सिनाया जाथों होननानै। नाथाय हाग्रामाया बाइक सालायफेरो नामा? दा मोनसे बयनिबो गोसोआव जाखांफैखाबाय आरोना इयो। दा बियो बाइक सालायथावनाय मानसि नङा, बाइक सालायफेरनाय नुवाखै आरोना, बोरावबो बाइक सालायफेरा। आरो बेनि बयसखौ नायनानै जोङो माने बेफोरबायदि खामानियाव बियो आगान होगोन। दा बेनि माइन्दआव माने ओरैबायदि इलेक्सननि पलिटिकेलनि बागैल' सोलिबाय थायो, जेराव बियो देहायारि सोमोन्दोनि थाखाय बिनि गोसोआव बिनि माइन्दआव फैथावा। दा राजनितिकनि बेलायाव बेफोरबायदि खोथाया गुलुं गुजुं गोजौ गाहायनो गोथौ थौले साननाया बयनिबो पार्टिनि गेजेराव नुजायो आरोना। दा बेनि थाखायनो जोङो बुजिनानै लानो हायोदि माने पलिटिक्सनि बिखय बिथांखौ माने गोथौआव खोख्लैनो माने बिखौ बोख्लायनो थाखाय बेफोरबायदि गाज्रि पस्टफोरखौ होदो जानोबो हायो। दा माने खनसे खननैल' नङा, इयो खननै खनथाम थांबाय। आरो बिखौ सोर हमहोखो माने बिखौ रावबो गुबुना मिथियामोन, रावबो गुबुना बिखौ नुवाखैमोन। माने बिनिनो लोगो गावनिनो गावनिनो लोगो MCLA नि बिसिया माने बिथांखौ खोन्थिनानै हमजा होबाय आरो। दा बेफोरबायदि हमजा होबाय होननानै बे फेसबुक पेजाव माने पस्ट होदों। दा पस्टखौ नोंथांमोनाथ' नुखाबायानो, दा जाय नुवाखै नायना लानो हागोन। जों सानो माने भाइराल भिडिअ होनबा माने गोसोआव माने ओरैबायदि सानखायो जियानो जा माने सासे समाज सिबियारि बर'नि बागै खामानि मावग्रा, मोजाङानो बाव गाज्रियानो बाव जायखिजाया बर'नि बागै सासे खामानि मावबोनाय मानसि, बियो सासे एक्स चिफ, बियो जोंनि बिटिसिनि बेफोरबायदि मानसिखौ माने बेफोरबायदि गाज्रि पस्टजों माने सोंखारि जायामोन आरो। जियानो जा जोङो माने गेजेरनि जानानै बुङो माने बेफोरबायदि गाज्रि पस्ट होनानै सासे एक्स चिफखौ सोंखारिनाया माने उनाव बेनि मा होनो आयेनारि गोख्रों साजा मोननोबो हायो। बिथाङा माने मिथिया हसिया बेफोरबायदि गाज्रि पस्ट होनाया मोजां जाया आरो। जाहाथे माने पलिटिक्सनि बागै माने बाथ्रा दान्थेलायनायाव ओंखारखायो। बाथ्रा दान्थेलायनायाव ओंखारो, उमुखखौ मावाखै उमुखखौ मावाखै, बिसोरो उमुख होगोन होनना थगायदों माबाबायदि, बेफोरबायदि खोथाया बेलेग। नाथाय बेफोरबायदि माने सोरबा हिनजावजों हेलमेट हमना थांनानै लोगो हमहैबाय थायो बा माबा माबि खामानि मावहैयो होननाय खोथाया माने बयनिबो गेजेराव माने बयनिबो गोसोआव माने गाज्रि नुजाथिनो होनाय जायो आरोना। दा बियो सानदोंमोन माने पलिटिक्सनि बागै साननानै बेखौ गाहायाव बोख्लायनो थाखाय बेफोरबायदि पस्टखौ होदोंमोन जानो हागौ। नाथाय बे पस्टआ माने बेखौ गाहायाव बोख्लायनो हानायनि जेबो पइन्ट गैया आरो इयाव। माने बियो जाय होदों बियो माने मोननोसो हायो आरो, माने साजाखौ उल्था गावसो मोननोबो हायो। दा इयाव जे लिरदों बेखौ आं फरायना खोन्थानि नोंथांमोना नायनानै ला बा खोनासंनानै लादो।
नै बर'सा फेसबुक पेजाव होदो आरो ना माने 23 अक्ट'बर 2024 माने 2024नि 23 तारिख अक्ट'बरनि 23 तारिखै माने मोनायाव हाग्रामा महिलारिया सानै गथ'नि बिमा मृला माने मृदुला जागोन इयो आन्दाज मृदुला बसुमतारी होननाय आइजोजों माने देहायारि सोमोन्दो खालामबाय थानायनि क'क्राझार रुपाथि नोगोरनि रायजोफोरा हमदों। माने अक्ट'बरनि 23 तारिखै माने सानै गथ' गोनां बिमाजों देहायारि सोमोन्दो खालामबाय थानाय समावनो माने क'क्राझार रुपाथि नोगोरनि आइजोफोरा हमदों आरो ना रायजोफोरा हमदों। सोरखौ? हाग्रामा सारखौ माने बेसेबां खयथ' बेखौ माने दा मिथिथ'वाखै। पानिसमेन्टआ सोर मोनगोन साजाया सोर मोनगोन बेखौ उनावसो मिथिगोन आरोना। बेनिफ्राय मा होनदों गाहायाव हेलमेट हमनानै बाइकजों थांबाय थानाय देहायारि सोमोन्दो माने मा होनदों खालामहैबाय थानाय बे बर'निल' जाब्रा गोनां बार जाबाय। माने गोबां बार जाबाय आरोना बेफोरबायदि खामानिया गोबां बार जाबाय जायनि थाखाय गावनि MCLA लोगोनि बिसिनि दैदेननायाव रायजाफोरा बेंनानै हमो। माने हाग्रामा सारनि MCLA माने हाग्रामा सारनि लोगो MCLA नि हिन्जावनि थिननायाव माने बियो खिन्थिनायाव माने बेखौ हमनो हादों आरो बेखौ। माने बेसे लाजिथाव माने बेबादि सुबुंखौ जों दैदेनगिरि होननानै बोरै गनायना लानो। माने बेसे लाजिथाव बेफोरबायदि मानसिखौ माने मा होनो बर' रायजोनि माबोरै सिफ खालामनो बा बेखौ माबोरै रायजो सालायग्रा होननानै गनायना लानो बेफोरबायदि लाजिथाव होननानै बिथाङा लिरबाय आरो। दा बे पस्टखौ लिरनाया अरिजिनेल ना फेक? जुदि अरिजिनेल नंमारगौ बा गोबां साननांगौ बाथ्रा जुदि फेक मोननांगौ साजाया सोर मोनगोन बेखौबो साननांगौ बाथ्रा। दा सासे BTCनि एक्सिफ बिथाङा बियो बैसो जाबाय बा पलिटिक्सनि मा होनो खामानिया बिनि माइन्दआव हाबना दोङो बेनि बागैल' सानो बेफोरबायदि खामानिखौ मावथाव होननानै जों सानो आरोना। दा जियानो जा बेनि साजाया सोर मोनगोन बेयो अरिजिनेल ना फेक बेखौ उनाव मिथिसिगोन। आरो दंबावो मोनसे नायना ला नोंथांमोना मा लिरदों माने हाग्रामा आमाइसो बे आइजोआ नोंनि मा सोमोन्दो जायो अन्नानै नोंनो फोरमायलाय। माने बे आइजोआ नोंनि मा सोमोन्दो जायो होनना बुंदों। बेनिफ्राय बे सिख्लानि न'आव मा लायनो थांनानै क'क्राझार रुपाथि नोगोरनि रायजोजों मा होनदों इयाव हमजागुलायखो माने बेसानि न'आव थांनानै माने रायजोजों हमजालायगुखो मानो हमजाखो होनदों आरोना। बेनिफ्राय मा होनदों सोमला हमथाग्राफोरनि गावनि MCLA लोगोनि बिसि गावसोरबा लाजियाखै नों? माने हमनो थिननाय दैदेनगिरियाबो माने गावनि मा होनो बेखौ MCLA नि बिसि लोगोआनो माने हमजा होबाय माने लाजियाखै नों? ओमफ्राय मा होनदों गावनि बिनानाव समान सानै गथ' गोनांखा आइजोजों सासे मा होनदों संग्रामि मा होनखो इयाव बेफोरबायदि सोमोन्दो खालामो। माने सासे हादोरनि थाखाय संग्राम खालामनाय हारिनि थाखाय माने खामानि मावबोनाय मानसिया बेफोरबायदि सोमोन्दो खालामो होननानै सोंबाय आरो। दा जियानो जादोला बेयाव फेसबुकआव बर'सा फेसबुकनिफ्राय नुबाय मिथिबाय जे माने बिथाङा माबायदि पस्ट होदों बियो बेसेबां गोदोरलागि थांगोन बेखौ दा माने उनावसो मिथिगोन आरोना। बारे बुङो सासे हारिनि खामानि मावग्रा मानसिखौ माने पलिटिक्सनियानो जा अबेबा मोनसे आफादनियानो जा माने हारिनि खामानि मावनाय मानसिखौ बेफोरबायदि बुंथाव जाया। बुंनायावबो बारा गोदान बाथ्रा नङा बयबो बुंनो हायो। नाथाय जुदि जाय बुंजायो बिथाङा जुदि गोसोआव दुखु मोननानै जुदि एक्सन लाफिनो अब्ला जाय पस्ट होग्रा जाय पस्ट बेफोरबायदिखौ होदोंमोन बिथाङा माने खैफोदाव गोग्लैनो हायो आरोना। माने साजा मोननोबो हायो। दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामदो। गोजोन्थों।